मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय माथोआ जालासि गोदोर थ' दिनै 29 आगस्ट जों दिनै जुरिदो आंदो सानथामनि थाखाय सुटि लाबाय आरोना माने न'आव थांनोसै हि जोम लायनो न'आव थांनो लुगैनाय हालामोन थांनो मोनबाय फाइनालि दिनै न'आव थांनोसै माने आंना 5 AM दंमोन बासआ ओमफ्राय जुरिना 11टायाव दं आरोना जमा थांनोसै ना दा सानैबो जमा थांनोसै आरो दिनै बिराद खुसिनाव थांनो मोनसिगोन बेखिनिखौ दोनबाय आरो जुरिया बेखिनिखौ लांगोन बेलेग लांफिनगोन ओमफ्राय आंनियाव नाङिखौ गानस्लायनाय लाबोनायफोरखौ लाबाय लाबोफिनसै आरो एबारथ' बांसिनसो बेग जागोन जों रेडि जाबाय बिदिया लायदों एसे जि गोबावनि उनाव जोंहा न' नुहैसिगोन जि खुसि रेडि जाबाय जों दा थांनोसै न'आव एसेबा गोबावनि उनाव न'खौ नुहैसिगोन आरो न'नि मानसिफोरखौ मोनसे दुखु ओमफ्राय मोनसे दुखु ओमफ्राय गुमिखौ लोगो मोननाय नङा ना गुमिया सुटिंआव दं जोंना टाइमानो मोनलाया 6 मास 7 मासजों खानसे खाननै लोगो मोनो बेबो खामानि मावो ना आरो गुमियाबो एक्सट्रा खामानि मावो एक्सट्रा खामानि बेनो लाइफ थांसै लाखाबाय दा साबि लाबाय जों दा थांनोसै रुम बाय सानथामनि थाखाय रुमा बाय जानोसै चिटिकल' माने बेगाबाने थेवबो बुरजा फैसा थायो नै फोरोंलांसै माबा नांगोन सिखा जों दा बेटारि गारिजों थांगासिनो दङ बड'लेण्डनि बास स्टेन्डआव जों बेगखौ थिखांखाबाय बासाव ओमफ्राय बावखुंग्रि हटेल दं आरोना बड'लेण्ड बास स्टेन्ड खाथियाव बेयाव माबा मोनसे जानो फैग्रोबाय रुटि जाबाय आमलेट जाना लानोसै थांनोसै जोंहा गाखोबाय ओमफ्राय मालाय बिमाखौसो डाइरेक्ट थांसिगोन आंहा नलबारियाव ओंखारनांगोन नलबारिनिफ्राय जि गोजान दं जोंना न'आ डाइरेक्ट न'आव मोनहैखायो बारगावआव जोंना गैया डाइरेक्ट गारि बड'लेण्ड खारा जोंथिं आयौ 3ता जाबाय दासो नलबारि मोनबाय जुरिया थांबाय आं हारसिं जाबाय आरोना लास्ट गारिखौ मोनबाय माने फुङाव 5टायाव फैबा आङो नलबारिसिम 8:30 मोनफैयो ओमफ्राय डाइरेक्ट 10:30 न' मोनहैयोमोन आरोना ओमफ्राय दिनै आरो 11टायावसो फैबाय नालाय नै दा 3तानि लास्ट बासखौ मोनबाय न'आव थांगौमानि मोनाहैसिगोन आरो थांबाय थानोसै मोनथारनोसै आरोना लोगोफोर न'नि लामा मोनथारसिगोन आरो जासिगोन जोंहा जस्टिना माने आं थांनाय बोसोर सेन्टाराव थाबानो जोनोम जादों नालाय अक्ट'बर 5आवहाय नै दा अक्ट'बर 5 मोनबा बोसोरसे जासिगोन आरो बेयो आंखौ बांसिन माने मास मोनथाम गाहामजों 6 मास गाहामजों खनसे लोगो मोनो बेखौ मालाबा सप्तासे मालाबा 1 मास थेवबो माने सिनायो आरो मानोना बियो भिडिअ कलाव आरो फनाव आंनि माथो खोनाबाय थायो नुबाय थायो नालाय बेखायनो बावा जों नायनि दिनै माबायदि खालामो दिनै जेनेबा भिडिअ नुबाथ' फुरा रायलायबाय थायो दा माबा 10 मा बारबाय आरोना 11 मा जानोसै अक्ट'बर 5 बोसोरसे जासिगोन मामा फिसाया मासनिफ्रायनो आं फेदेरदोंमोन आरोना हामजोब्बायनो एसे आगोल गुवाहाटियाव थाबाथाय पेटला ट्लामोन बेला बेनि नामा जार्मान साफाद आंनि बेबि सना र' बिस्कुट दिम र' दियासो लाजिदो गोबाव दोननायखौ आनैखौ लाजिदो नै जसलिन बिफाया इसो आंनिसो सानबाय थायो आबा सोमोन्दो दे मा आयै हामजोबदो नोङो आबालै अनसोबाय आनैखौ दिनैसो नुबाय नोङो आनैखौ दिनैसो नुबाय ओथाव दादाया ओथाव मामा माबा सोमोन्दै आंखौ दे टिं आनैखौ दिनैसो नुबाय गथ'आ ओइ नै बेलाया जेलेस जादों ना मामा बेलाया जेलेस जादों बोरो बेलाया बोरो आनै लाबोनायखौ गानदो मामा आयु गलांबाय नै गुदामखौ मारियाखै नालाय दे बामगोन र' थुगु नै आनै लाबोनाय गस्लाखौ गानबाय आरो गुदामखौनो मारिजाया नै मामा सोना ओइ नै
Wow, wow. मोनफैनायनि साहा लोंनोसै न'नि साहा गाइखेर साहा दिनै एसे गथा मोनसै आरोना मा बयलारदो थास' बिबार जानोसै आरोना सोर सोर जानो सुखुवा बाट आंनि फेभरेट आरोना न'आव फैनानै दिनै हरनिखौ बिदिनो जानोसै मैथा होनानै नै जानोसै थास' बिबारदो बयलार जोंहा मा होनो गेस जोबना दंहाय बेयावनो संनांदों फंबायनि हिन्जावा बेयावनो संबायनाय जोंहा जानोसै आरो साब्रैल' आराम थैयो दे लुगैना दंखायोमोन आंनि फेभरेट आरोना सोरबा सोरबा सैया बिदि लाथुथु जाबाय आरोना जानोसै ओंखामखौ फान्थाव फ्राय दङ ओमफ्राय बिबो थास' ओमफ्राय फान्थाव फ्रायसो मालाय जाला आङो बिदिनो जानोसै आरामसे